खुलुमबाय लोगोफोर बयखौबो। दिनै आं हारिमुनि बागै जे एसे सावरायनो सानदों, जे बे सावरायनायाव बा बे बुंनायाव जे माबाफोर जे गोरोन्थि जायोबा जे नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिदों। जे हारिमु जायनाखि मोसानाय नोंथांमोनाथ' गोबां नुगासिनो दङ, जे आङो जे स्टेटासाव गोबां माने लोगोफोर लगायनानै दिननाय नुबोगासिनो, जे बिथांमोना जे बुंदों जे जोंखौ माने लाजि फोनांगासिनो दङ, जे नोंथांमोना जे मोसानाय नुगासिनो दङ, जे गुबुन हारिफोरा जे जोंनि बर'नि जायनाखि मोसानाय जे बियो जे दिनै फारसेथिं नायोब्ला जे जोंनि जायनाखि बर' मोसानाय खाम सिफुं जथा जे बियो बिश्वआव रेकर्ड जाबाय, जे जोंनि मोसानाया फुरा फेमास मुंदांखा जाबाय। बेनिखायनो जे बिथांमोना मोसानो थाखाय माने सोलोंनो थाखाय माने दिन्थिनो नागिरदों आरोना, बिसोर जे दिन्थिनो नागिरनायाव जे बिथांमोननि मोसानाया जायाखै, जे बिथांमोना ओरैबायदि स्पिड माबा माबि मोसागासिनो दङ, जे बिथांमोना जे जोंखौ माने लाजि फोनांगासिनो दङ, जे बिथांमोना बिदिसो मोसायो होननानै, जे बेखौहाय जे गिदिर गोलाव बिथांमोना जे नायनांगौ, जे मानो होनोब्ला जोंनि मोसानाया ओरैबायदि रेकर्ड जालांबाय, जे बे रेकर्ड जानायाव जे बिथांमोना बिदिसो मोसायो बिदिसो मोसायो होननानै जे दिन्थिबाय थायोब्ला जे जोंहा माने जोंखौ माने लाजि फोनांनाय जादों। बेनिखायनो जे गिदिर गोलावफोरा जे नायनांगौ। जे आङो मैयाहाय अफ्रै आदा जे बिथांनि चेनेलाव आङो नुदोंमोन, मालाबा मालाबा आङो जोंनि आसामनि जायनाखि इउटुबार जे बिथांमोननि सम मोनोब्ला आं भिडिअफोरखौ नायो, निउसफोरखौबो दसे दसे नायो, नाथाय आङो भिडिअ बनायनो हाया, मानो होनोब्ला आं खामानि मावगासिनो दङ नालाय, जे आङो माने भिडिअखौ बनायनो सानदोंमोन, थेवबाबो आङो थानो गुसु जायाखै, भिडिअ बनायनोसै होननानै, थेवबो माने खामानिनि गेजेरजोंब्लाबो जे आं बे भिडिअखौ लाबोबाय। जे बेनिखायनो जे नायनांगौ, जे गिदिर गोलावफोरा जुदि बिथांमोना जे बिदिनो जे मोसाबाय थायोब्ला जे जोंखौ माने लाजि फोनांनाय जायो। जे नोंथांमोना जुदि अफ्रै दैमारि बिथांनि भिडिअखौ नायोब्ला जे आङो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दोनदों, जे नोंथांमोना नायबानो जाबाय। जे अफ्रै आदा जे बिथाङाबो माने रिकुवेस्ट खालामदों, जायनाखि जोंनि बिसानि जे कालसार जे बिथांमोनखौ माने एसे माबा खालामनांगौ होननानै एसे बिथाङा खावलायदों। जे बेनिखायनो आंबो माने एसे गिदिर गोलावफोरखौबो आंबो माने खावलायदों, जाहाथे बिथांमोना जे जोंनि मोसानायखौ बिदि दिन्थिया, जे जाला माला मोसायो ओरैबायदि स्पिड मा बागुरुम्बा मा बागुरुम्बा बिदि मोसायो मोसागासिनो दङ, जे बिथांमोना जे जायाखै। जे दाखालिबो आङो एसे नुदों जे मा डिउटिनि मोसानाय ना मा ओरैबायदि मादि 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 मोसानाय दिन्थिगासिनो दङ, जे बेयोथ' जायाखै। बेनिखायनो जुदि बिथांमोना जि जोंनि बर'नि जायनाखि कालसार मोसानाय जे बिथांमोना जि जाला माला मोसानानै जि दिन्थिबाय थायोब्ला जोंखौ माने लाजि फोनांगासिनो दङ बिथांमोना। बेनिखायनो एसे नोजोर होनांगौ होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। जे बुंनायाव जे माबाफोर जुदि आंहा गेना गोरोन्थि जादोंब्ला आङो बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिदों।